खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अननानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। आं बिब्दिनो फुंनि समाव रादाबखौ फोसावबाय थागोन। सुदु बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं आसामाव दाखालि बुधबाराव सार अन्थाइ गावनायनि जाहोनाव सा6 आइजोआ जखम जानो गोनां जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बे दुखुनांथाव जाथाया सोमजिदों। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय माजुलिगाव साहा बागान आरो थाबय साहा बागानाव सार अन्थाइ गावनायनि जाहोनाव सा6 आइजोफोरा जखम जानांदों। मख'जाथावदि जखम जानाय आइजोफोरखौ फारियै सरित अरां, लक्ष्मी कालान्दी, मामि बुम्मिस, गपि अरिया, पिंकी तुषा आरो कमलि कादल होननानै मिथिनो मोननाय जादों। बे समाव जखम जानाय आइजोफोरखौ बिश्वनाथ सारिआलिनि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथायखौ होगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों होनना गुबुन रादाबाव फोरमायदों। नैथियाव दं सा-सानजा मेघालया रायजोआव जुब अखा हानायनि जाउनाव गिख्रंथावै हा गिसिखादों। हा गिसिखानानै सा4 सुबुंनि जिउआ खास्रि-बिस्रियै खहा जादों। बे दुखुनांथाव जाथाया मेघालयनि गार' हाजोआव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सासे बिफा आरो फिसाज्लाया बे जाथायनिफ्राय खुनुरुखुमै बारग'नो हादों, नाथाय बे समाव जोबोद गोब्राब थासारियाव देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। बे दुखुनांथाव जाथायनि जाहोनाव मोनसे नखरनिनो सा3 सोद्रोमा आरो गुबुन सासे उन्दै गथ'साया गुबुन जायगायाव हाजों फबसिनजानानै जिउ गोमानो गोनां जादों। सोनाब गार' हाजोनि गाम्बार ओनसोलाव मोनसे नखरनिनो सा3 सुबुं आरो 2 बोसोरनि सासे उन्दै गथ'साया खोला सोनाब गार' हाजो जिल्लायाव हाजों फबसिनजानानै जिउ गोमानाङो। जिउ गोमानांनाय सा3 सुबुंनि मुंखौ माराक बिमा, अलमस माराक फिसाज्ला आरो आइनबे माराक फिसाजो होननानै रादाबाव मिथिनो मोननाय जादों। थामथियाव दं चिरां जिल्ला बिजनीनि राफोद रेसलिं गेलेगिरि राजु गयारिखौ BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मदद होनो खोथा होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि राजु गयारिया WWE आव गेलेनो हानाय बादि मदद होनो खोथा होदों BTRनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। मैया 9 जुन खालि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि न'आव राजु गयारिजों जयै सावरायलायनाय जायो। ब्रैथियाव दं दानि भारतनि हादरगिरि मिस्टार रामनाथ क'विन्दनि समा बे बोसोरनि जुलाइ दाननि 24 अक्ट'आव जोबसिगोन। बिनि थाखायनो बिथांनि उनाव भारतनि हादरगिरि सायख'नो थाखाय बिसायख'थिनि साखाफारा जादों होनना गुबुन रादाबनिफ्राय मिथिनो मोनदों। मख'जाथावदि बे हादरगिरिनि बिसायख'थिया फैगौ जुलाइ दाननि 9 अक्ट'आव खुंजागोन होनना मिथिनो मोननाय जादों आरो भट साननायखौ 21 जुलाइसिमाव फोजोबहैगोन होनना खौरां मोनदों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला बे बिसायख'थियाव गासै 4809 MP आरो MLAफोरा जुथायै भट होगोन आरो बिथांमोननि सायावनो गोदान हादरगिरिनि खाफाला सोनारगोन। मख'जाथावदि 25 जुलाइआवनो गोदान हादरगिरिखौ समाय लाहोगोन होनना खौराङाव फोसावदों। बाथियाव दं चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनीनि थागिरि सन्जीब रय मुंनि सासे सुबुङा गंसे प्राइभेट फरायसालिनि उन्दै फरायसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव
6 बोसोर जोबथेसालियाव जोबना दोनसिगोन होनना गुबुन गुबुन रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। फुंबिलिनि रादाबा दा बेखिनियानोमोन लोगोफोर। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो आरो गुबुनफोरनोबो शेयार खालामनानै हो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।